ओमफ्रायथ' आयंआसो मानो बुजिलाथाय। बे न'आव खालि नोंल' आंनि फेभरेट मोनथिबायना। नोंखौ जेबो जानो होथारालै आं सिस। दा मिजिंजों थांदोंना अके होमबालाय। मिजिंआ एथ' बिदि गाज्रि गोसोनि नङालै, मोनथिखागौ आं बेखौ। नङाबाथ' आं थांनोनो होखायामोन ना। आंहा फोथायनाय दं बिनि सायाव। माबा मोनसे जागोन दे आरो। मेलिसा बहा थांखो बेलाय? मिजिंजों थांबायलै आयं। मिजिंजों थांबाय? बाबा सना लाखिनांगौमोन ना आब'खौ। लाखिदोंमोन आयं, ओमफ्राय लाखिबाबो थायासै। दा बेफोरबायदि जानला मोनला थांनानै बहा थानांगौ जाखो दिनै? न'आवबो भरसायानो मा जाखोबा गावनि फिसाजोखौनो न'आव सोला। आं एथ' बुजायबाय एथ' बुंबाय अब्लाबो। माबायदि आसरित बिफा बिलाय, गावनि फिसाजोखौनो बेबायदि होखारहरनो हालायलायनाय। मा गोसो लाना होखारहरखो बियो? एसेबां अन्थाइ बिखा बोरै जानो हाखो बियो? मामि एलिसा गाबनाङालै आयं। गाबाथ' मा खालामबावनो आबा, बुंलायबाय था। हारामि सैमा कुत्ता आलु नामा? बेनि थाखायनो जाजोब्बाय। नङाबा आंथ' एसेबां गिदिर फाव फान्दायबाय आंनि फिसाजोखौ। गासिबो थिग जागोन आयं, आं थिग खालामजोबगोन ना। नाथाय मारैबाव उल्था फाल्था जाजोब्बाय माथो। माबा मोनसे जागोन र'। बिदि एकदम जानो नाङामोनलै। आंनि फिसाया न'आव फैनानैबो थांफिननांबाय दिनै बेबायदि आलाय सिलायनो। आं बेसेबा नाजादोंमोन नाथाय हायासै। गोसोफोरालाय माथो मोजां मोनथाराखैलै आंना। ओरैनोथ' सोरांनि फेमिलिखौ रावखौबो सैयालै आङो। आंनि मेगनाव मोदै। आं सिसनि थाखाय दुखु मोनबायलै। बिदि जानो नाङामोनलै। लायफिनगोन आं, नो प्रब्लेम। I'm really sorry आदा। आबै आयै आंनि फिसौ आबै सना। आबै दे जेरावबो थांनो नोङो। नानि जेरावबो थांनो दरखार गैया। जों दङ ना, सोर नोंखौ न'निफ्राय थांथिनो हायो। नांथ'ला दे आदा, आफाया दा बुजिखानाय नङा। ओइ आबै नोंनि आफानि आं बिमासो। बे बुजियाबा जागोन ना? जों न'नि फिसाखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनो हागोन ना सोरबा? मा खालामा आं दं आबै, थौ जेरावबो थांनाङा। नांथ'ला दे आबै। दा बहा थांगोन आबै, मा खालामगोन दिनै? नाङा नाङा बिदि हगारहरनो हानाय नङा। बे नोम्फा जाम्बाजों जाम्बा जाफानो हायो नामा जोङो? ओइ आबै नोम्फा बुंनायखौ जेबो दुखु दामोन, रागा जोंनानैसो बुङो बियो। माथो जोङो दङ, सोर मा खालामनो हानो नोंखौलाय? गावनो खर' गरम जानानै मायबा मायबि बुंफ्रांलाबायबाय बियो। दे न' सिङाव थुदो आबै। थाथ'दो आबै। मानो बिदिहाय आबै? ओइ रानि ओरैनो हरलाय। जों नोंखौ बे मानसिनो हाबा हरा ना, नों दुखु जानाङा। बे आयं बुंबानो जागोन ना। नङा नों गिना आं दंना। आदा सान दे जेबो टेनसन लानाङा। नाथाय मिजिं एसे थान्दा जानो होग्रोदो नामा, नङाब्लाथ' आरो दा। नंनायालाय नंगौ, एसे गरमा गरमि जाबायना। आबै थांनायनि सिगांबो आं बेखौनो बुंगोन, आं बिदि जेबो सोमोन्दो गैथारा बेजों। ना बेजों आरो ना गुबुन सोरजोंबा। बियो मा फाव फान्दायनो सानदों आं जेबोखौनो मिन्थिया। जों नोंखौ फोथायखायोना आबै, जों नोंखौ दुखुबो मोनखायाखै। नाथाय आफायासो आंखौ बुजिनो नागिरला आबै। जाय नोंखौ बिदि दुखु होदोंना, जेलाव हरगोन बे मानसिखौ सिन्था दाजा। दे मिजिं एसे रायज्लायग्रोनि जोङो। ओमफ्राय गारि साबिया लांदो, न'सिम थांगोन गारिया। नोम्फाखौ बुजायहैनि आं आबै र'। माथो जाथारखोहाय बे गथ'आबो, बावला बावलासो जालायलांबाय। सना नोंनि आदा दंना, दुखु दाजा।
आंजों जेब्लायबो दंखायोना आं मोजाङैनो दं I'm fine मा गोसोजों हगारहरनांगौ जाखो दिनै नोंखौ आदा टेनसन दाला ओमफ्राय नोंनि बिनानावा एथ'बांबो लोरबां नङाना Love you आदा लाभ इउ टु सना एनि प्रब्लेम आंखौ कल खालाम Okay आं इलिसाजों जेब्लायबो दं आदा एसे टाइम नांगोन नाथाय बुजिगोन दे आयंआ I hope so आदा दा आंखौ माबा बुङोब्ला मा होननांगौ जाखो आंलाय इलिसाखौ लाबोनायाथ' लाबोबायलै दा आइनो मा होनना खिन्थागोन आंलाय इलिसा आइया उन्दुबायदां दाथ' हरबो जाबायना मिजिं आं थांफिननोसै खोमा नों थादो आं थांनोसै जायो नामा बिदि नाथाय ओमफ्राय दा नों मा होनना खिन्थागोन जेबो नङा दे है बेफोरखौ टेनसन दाला नोङो र' उन्दुलांबायदां आइखौ गाबज्रिनो आङो जेबो नङा दे मिजिं मा जायो जाथोंसैलै गाबज्रिनोसै आं आइखौ आयै आयै दरा खेवलाय र' दे आइलै दसेनो थांथारदोंहाय आङो आफा नों दासो सफैबाय नै हा माथो नोङो सोरखौ लाबोखो औलै आयै एसे फैनायाव लेट जाबाय आं बहाथो थांनायमोन नोंलाय आफा बेखौनो आंहा सिन्थासो जाबाय थादोंमोन आयै माने दाथ' हराबो थ'बाय ओमफ्राय नोंलाय फैदोंथ' फैदों दे नाथाय सोरखौथो लाबोफाखो नोंलाय आयै बे औ बुङा मानो आफा बे आंनि लोगो जायोलै आयै लोगो हा नाथायबा ओमफ्राय हरावलाय मानोथो फैदों बियो दा जोंनाव फैथ'दोंलै आयै हरला सानला बेबायदि सिख्ला फैनाय हा सासे सेंग्रा मानसिजों बिदि हराव बिदि सिख्लाया मानसिया फैयो नामा आरो बेबो न'आवसो लाना फैबावदों नङाबा आयै बेबायदि दाबुंलै बिदि नङा जेबो मोजां न'खरनि हिनजावबा बेबायदि हौवाजों खारफाबोनाय नङामोन ना मोनागुनानो आरो बेबो खान्दा खुन्दा फान्थाब फुन्थाब ड्रेस गाननानैसो फैबावदों जमाया मदरानो बियो बेवहाय थानो हानाय नङा आफा आं थानो होनो हानाय नङाहाय मा बुंदों आयै बेखौ नोङो लोगोबाबो सानफोराव फैनाया एसे आलादा जायो हा बेबायदि मोनागुनायाव सेंग्रा मानसि बिदि फैनायालाय माथो बेलाय आयै हा लाजिनो रोङासै नोङो सिख्ला एसे साननांगौमोन ना नोंबो सेंग्रा मानसिजों बेबायदि हरला सानला फैफायो नामा आयै सिं सिंनो आंथ' दोननो हानाय नङाहाय सिख्ला दे जेरावनिफ्राय फैदोंमोन बेयावनो थांफिनदो आरो नों आफासना जेरावनिफ्राय लाबोदों बेयावनो दोनहैफिन बेबायदि लाबोबानो जागोन नामा आं लाबोबानो दोननो होगोन आरे आयै एसे बुजिना मानो बेबायदि बुंनांगौ जाखो नोंलाय नोंनो सिरि थाङाबा नों जेबो मिन्थिया बेफोरखौ बा आंनि फिसालाजों खारसनबोदोंसो नामासै बिलाय खारसनबाबो बिदि हरला सानला फैयोनाहाय मोजां न'खरनि नंखाथाराहाय बियो बिदि जेबो नङा होनदों आं आयै आंनि लोगोसो जायो बियो मानो बिदि बुंलाबायदों नोंलाय लोगोआनो जादे हामानोथो फैदों नोंजोंलाय मा सोमोन्दै नोङो लाबोखो बे हिनजावखौ बे न'आव बुंखाबायना आयै लोगो होननानै लोगो होनबानो आं थानो होगोन बे नङा जेरावनिफ्राय फैदों बेयावनो थांफिन बियो दा बे हरनि समावलाय बहाथो थांबावनांगौ जाखो बेलाय हा फैफानायावबा साननो रोङासै बेखौ हिनजाव ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलांहाय नोङो आं बेहाय दोननो होनो हाथारनाय नङा उनाव आंनि फिसालाखौसो स्राय फासैगारगोनहाय बियो मा बुंबाय थाखो नों आयै सिरि थादोना प्लिज आं बिदि गनायनो हानाय नङा आबा दोनहैफिनथारखां बेखौ गाबोनबा मा जायो मा बेरो हा बिनि न'खरनि मानसिफ्राबो नोंखौसो हमगोन जानाय नङा आबा जाथारनाय नङा आरोथ' बेखौ दोनबोलाबो गाबोननो गामिनि मानसिफ्राबो जमा जालायगोन मिन्थिदों नाङा आबा नाङा आं बिदि गनायनो हाथारनाय नङा होमबा नों बेखौ सिङाव सोआ आयै जानाय नङा आबा आं हानाय नङा
गाबोन नोंखौसो बुंफ्रायगारगोन बियो माथो मोखां नायबावखोहाय लासिं सिंनो बेबायदि ओंखारलां होनदों आङो नों सानफोराव एसे लोगो होननानै लाबोबाबो जेबो नङामोन दे आबा हराव फैनायखौ आं सुखुवाखै इसेबो बेनो दानि जुग गाबोनबा मा जायो दिनैबा मा जायो मोनथिगा गथ' गाबोन नोंहासो फस्थायनांगोन जाबाय दे जाबाय सिरि थादो होनदों आङो एथ' बेबायदि बाथ्रा बुंनांगौ नामा मानसि फैनायखौ न'आव आयं आं थांनोसै दे आंखौ बेयाव फैफ्रांनायनि थाखाय I'm really sorry आंखौ निमाहा होदो आयं एलिशा I'm leaving I'm sorry for गासैनिबो थाखाय दिनै आंनि थाखायनो नोंहासो बेबायदि बुंजानांगौ जाबायना मिजिं Thanks for everything मिजिं नों आंखौ सिन्था जानो नाङा एलिशा दोनना फैथाङाबा न' थानानैबो न' गैजायै बायदि हामानोथो बेफोरबायदि फैनांगौ जाखो सिरि थादो होनदोंलै आयै मा मोनखो नों बिदि बुंलाबायनानै जानला मानलानो एलिशा बाबा मेहेर बिफा दासो मोनफैबाय एसे लेट जाबायना मोनामनानै जौ मोनामखाबाय मानसियानो फैनानैसो फैदों दा मा बिफा बिखुनजोनाव आलासि जाहैनाया गोथाव मोनजाबाय थादों नामा ओइ नङालै बाबा सना बबावलाय जौ मोनामनाय रुजाखांलाय आंखौ थगायनोलै नोङो ओइ आबा सना इदि नङा ओमफ्रायथ' इलिशा मामिखौ खोनादों र' बिदायाबो मा जामारखोथाय जायखिजाया र' रायलायगोन आं ओइ उन्दुदो थां मानसिया नङाब्रा रायलायगोन आबा सानजों नों मा आंजों रायलायनो बायो नामाब्रा बेसेबा अननो लुगैना आं नोंखौ मानो अनजानो बायोब्रा नोङो देनाय डायलग मास्टार बेटा सना डायलग नङाना थांदो गोजां बोथोराव बारा थाबाय थाना आराम उन्दुबाय थां दे जाबाय दे बुजिखाबाय आं दे आरो होमबालाय आबा खर' साजोब्बायलै आंखौ थाथ' बाबा सना